दाबो हरगासिनो दङ नै द्रुरुं द्रुरुं होनगासिनो दं नै रिल्स बानाय फुनायाव बेबायदि भिडिअ कल हरलाय अडिअ कल हरबाय थानाङा दै तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं रिल्स बानाय फुनायाव बेबायदि भिडिअ कल हरलाय अडिअ कल हरबाय थानाङा दै रिल्स बानाय फुनायाव बेबायदि भिडिअ कल हरलाय अडिअ कल हरबाय थानाङा दै नाम लानांगौ नामा नाम लानांगौ रिल्स बानाय फुनायाव बेबायदि भिडिअ कल हरलाय अडिअ कल हरबाय थानाङा दै रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का गाज्रि मोननांगौनि खोथा नङा जानला मोनला बिदि भिडिअ कल हरबाय थानाङा मा हरबा मा जाखारो हो बेसेबां ब्लक खालामनांगौ नोंसोरखौ मोनसेबो भिडिअ बानायथेरनो हाया फेसबुक नायथेनो हाया मा मोनो नोंसोरलाय भाइरेल खालामनांगौ जेब्ला रेकर्डिं खालामनानै नागारगोन अब्ला गाज्रि मोननाङा आरो टेग खालामजागोन माथो थालि बालि गैया हो सोबाना बाक्सा मारि बारो हरजागोनबो मोनाबाथाय मा बिजनि अरखांसा हो दाउला बारनफोर हाखर गैयिनि जातफोर सुनिफोर मोरोन दोनदो हामबायसै आरो हरबावबाथाय नोंखौ टेग खालामगोन आं नाय नोङो आरो जाय हरबाय थादों बेनो दाबो हरगासिनो दङ नै द्रुरुं द्रुरुं होनगासिनो दं सल'फोरनि बाजै गोसोबा एदावबाय थायोनो लोगोफोर मालाय रिल बानायफुनायाव लोगोफोर सल'फोर बांसिनानो जोंना दा लोगोफोर बाजै मोना लोगोफोर बांसिन रिल बानाय आरो भाइरेलबो जायो फैसाबो खामायगासिनो लोगोफोर सल'फोर सोर सोर एदावबाय थायो लोगोफोर बाजैखौलाय लोगोफोर बाजैया एकदम चिकेनाव दावखोजोब्बाय लोगोफोर मा खालामा नामबो लाजागोन नो लोगोफोर नाम खालामबा एकदम गाज्रि जागोन ना लोगोफोर नाम लाबाथाय बोरैबा नाम लाफ्लांबा गाज्रि जागोन लोगोफोर भाइरेल खालामनो हाबा लोगोफोर सल'फोर नोंथांमोना सोर सोर बाजैखौ एदावो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हायो लोगोफोर सिरि सिरि आंनाव आरो नोंथांमोना बे बाजैनि रागा जानायनि भिडिअखौ नायनानै मा बुंनो लुगैयो लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो हायो लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हायो लोगोफोर